खुलुमबाय आंनि जबान लयटिसन थामखौ फिनखौ सबरबावबाय सय माजे जोफो वाननाय महर लानसोनाफोर दामुगै एमफाय ब्लस्कफोरा जोसेलां मोजाबाय हानिमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आङो दिनैथ' 2 जानुवारि जागुलायबाय आरोना मैयानि दिनाबो थांबाय बिदिनो गथ' गथाय गोनाङालाय मालाथ' अहा सान्थि दिनैनि दिनखौ फुरा सान्थि बारहोहरगोन होनबा जानो नङा होमबा सोनाफोर रागा जोंगा सानबाबो जोंफ्राङो दा बुंसै आरोना थांबाय अब्लाबो बिदिनो थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थारमाने आङो खादा लानानै फैदों जोंनि 80 बिगा लाइ लाफा मुलानि खेथियाव आरोना हाबनो होननानैहाय बिफाया सोंहरगासिनो दङ गाव दाख्लै हालुवानो गालांनो मोनदों नालाय ट्रेक्टरजोंहाय उमुगा बेसेबां देरखो ओमफ्राय लाफाया जादोंना जायाखै लाइया जादोंना जायाखै मिनिथावथाव आरोना बिजिया आरो हाबनायानो जायाखै खनसेबो दाख्लैसो फैखादों नालाय बिराद बोरमा मोसौ जा दं बेखौबो उख्रायानो गालांजोबगोन आरोना जिरौ मिरौ मा जादों एसे नायनोसै र' सोनाफोर मा मोनो फुग्लुंसो फैखाबावदोंसो ओमफ्राय दिनै बोथोरा माबा अखा हानाय बायदि फ्रि फ्रि जागासिनो दङना बयनिबो जायगायाव जाखागोन गुसुआ हाबसोखाथारबाय जोंनाबो अखा हानाय बायदि दहायनिफ्रायनो आरोना स्कुटिया आहा बाहेरायावनो दोनदों सेस अखा हादैजों सुनाय बायदि सिग्ला जनानै थाबाय आरोना हाबबाय आङो स्टानावहाय नै बे न'नि उसुङाय बेरानि साइडआवनो आरोना ये देखो सोनाफोर जोंनि 80 बिगा हानि माबाया आरोना खेथियाहाय बेखौनो एसे फुख्लुंनानै लांबावगोनसो आङो ओमफ्राय दुन्दिया नै ओरैहाय थारमाने गाव दाख्लै बायदिसिना बेगरबो लाबोनो मोन्दोंमोन ना फुलिबो लाबोनो मोन्दोंमोन नालाय खबर लाहरबाय थायो आरोना बेस्रा जाखिनि दङ ओमफ्राय नै फान्थाव फुलि लाबोदोंमोन बियो टमेट' फुलि लाबोदोंमोन मोनजाथ'वाखै खिन्थु जाहांबाय आरोना मोनजागोन लासैनो फान्थाव बारा जानो नागिराहाय रानसावसावखायनो बोरैबा सोल्लां बोल्लां जायो आरोना बुस्थुफ्रा हा गोरान हा गोजा बोरैबाना जोंना दुन्दियालाय जानो आन्था दङ नै एसे जासाबगोन आरोना मोनजासाबगोन लाफायाबो फोदोंमोन खिन्थु रज'वाखै माथो खालामनो बिजनियावनोबा आइया लाफायानो रज'जायाखैनो ओमफ्राय नेक्स्टआव आरो फोफिनसै होनना बुंदों माथो होनबावनो एसे बेफोरखौनो एसे साबख' लानानै थांसै आं दुन्दिया एसे ओमफ्राय माबा एसे नै बेफोरखौ एसे लांसै आरोना नै फुनानै लानोसै नै अबेबा माबा बिबारसो बारसोलायबाय आरोना गिदिराहाय नै थाबथां थुबथां फुनानै जायाबा जानाय नंला बियो बिबार बारसोखौनो लांगोनबो आङो एसे गिदिरखौ जानोसै दाख्लैबो बोथिसे मोनजाखांबाय जानायालाय आब' आलासिसो फुदोंमोन आरोना ओमफ्राय आं दिनैसो हाबनाय जाबाय सुनाफोर होथे फिनाबाथाय बोरमा हाबो आरोना 80 बिगा हानि लकेल मैगं लकेल दुन्दियाबो लाखाबायनो होनो आन्था एवला एवलि संसै आरोना गोसो मोनस्रा नायफिननांगोनहाय बायचान्स बोरमा हाबनांगौबानो थैखाबाय बे फेरलेबसोल' मैगंखौ सेस जाबाय जानायालाय मजबुत थैखागोनसोहाय गुसुआ गुसु जाना होबावनोसै आरोना साइली लाखाथारसै थाजा आरोना ओमफ्राय नोङो मोजां मोनदों अमा बेदर जायै जानानै उदै सानाय बेहा गोबानायबो आदाराबो बेनो आरोना मिन्थावथावनो दालि आरो मैद्रु एसे थाव सेरनां माबा अहर दालि बुट दालि लगायनाय मुसुर दालि मुग दालि आरो लोगोसेनो ओरै आसार दङ थाइजौ आसारखौ लाबोफादों आं नैहाय दालि आसार मैद्रु होननाय बायदिसो आरोना न'नि खामानि एसे जोबनानै बिमा फिसा सानैजों स्राय ओंखारलायबाय जोङो आलदा स्टानाव थांसैलाय आरोना सोनाफोर खयथा जाखोथाय समायाबो बारा जायाखै खोमाहाय आयु 10 जालायबाय आरो जायाखैसो होनबावदों थ' एसेल' ओंखाम ओंख्रिबा थाबबो मोनगारगारो नालाय ओंखायनो आरोना थौ सरब मोनबाय ओरैसो टारगेटआ जोंना थौ दुब्लि बारिजोंसो थौ थाबायथार खारथार बिलोगोनि दखाननिफ्राय मेथाइ मोनाबाथ' फैया मिनिबावदोंसो गाज्रि बाजि मेथाइ मोनागौ मानि आवगायबोआ ओरैबायदि गाज्रि
ओमफ्राय मेथाइखौबो आखायावसो लिरलालाय दा बोरमाजों जाजागोन नों गथ' दखानाबो बिथांमोननि बावसो आरोना मोननै दखान दं मालाय बेयावनो खाथि खाथि फै थारमाने सनाफोर दुब्लि फारसे फैदों आरोना जोंनाबो माइ गायबायनो ओंखायनो नायनो फैदों गुनखेसोल' फोरोंलांबाय आरोना ओमफ्राय बेखिनि थाबायबोनायखौनो हेस फेस मोनजोब्बाय दासान्दि एकदम अमाया खरा जाजागासिनो दङ ना नांला सनाफोर आं कयेकदिन गारथ'नो सानबाय आरोना अमाखौहाय ओमफ्राय माइयाबो फैगौमोन खिन्थु मा होनो कन्ट्रलावबो माबा माइरं होदों जाहैदों माइया बेखौ लायसिगोन ओमफ्राय आं हारसिं फैबाय आरो बिमा फिसाना दस्रानाफोर एसे नोजोर आख'थायखायनो भिडिअ बांद्राय खालामबाय थाबाय बिराद नायो मानसिफोरा फैद' खोथियाफोरा नुवाखै बेबायदि खालामनानै फोस्रांजोबो आरोना सोरहाबा दासो फोहांदों सोरहाबा फुबाय जोंहाथ' गायबाय बिदान फैलायसै आखि दे आरो ओरै जावख्ल'गासिनो आलि उलि रेडि फ्रायानो गायजोबसिगोन नै दोलो दोलो जाजोब्बायानो हाफ्रा ओइ रुवागाराथ' साबाजां फैदो मा गायखांबायानो खोमा नायफैनो सोलाबाखैनो माइयाबो दाख्लैनो गायदों होननानै बिफानाव खिथाहरदोंमोन आरोना फैसा हरनांगौ नालाय हो बोरमाखौ होसो आं गायफेराखै दे सनाफोर खुनुबेरा माबा मा होनो गोजां बोथोरनि माइखौ गायफेराखै आरोना हाबा जानाया आजि पर्यन्त 11 बोसोर जाबायबाबो आङो गोजां बोथोरनि बिदि दुब्लियाव ओंखारफेराखै आरोना ओंखारफेराखै माने न'आव गायखायाखैनोमोन नालाय थिखासो होयोमोन नालाय आदिबो नङामोन नालाय आं थानाय समावबो आरो ओंखायनो आरोना गैया ओंखारफेराखै बाखि बिदि न'आव आदि गायनायानो नै बावखायाखै जोंहा बोसोरथाम बोसोरब्रैसोल'सो जाखादों आरोना मोनथिया मा बुद्धि गोसोखांनानै बा थिखा होनाय जायोमोन मोनथिला आरो ओमफ्राय उनावबा मा बुद्धि गोसोखांफिननानैहाय आदि होफिनखो आं बेखौ बारा बुंनो रोंला आरोना फैदो सना बैयाव जिरायनो लुगैबाय फिसाया आंना माने जिरायनानै जानो लुगैबाय आरोना बिराद गोरान ख्राव ख्राव अखा गैयाना दा बायदियावहाय ओंखायनो बांसिन जोंनि बेवहाय मा होनो जिरायनोसै मा फैदो हाखर हाला नुयो आरोना मानो होनबा उफाय गैया हाखर नांथारगोन बेजोंसो सारगोन नालाय दैखौ जमा थाखाबाय ओमफ्राय नै दा सारसै आरोना नों बुहुद टाइम नांगौना ओमफ्राय खिन्थु बयहाबो गाया सोरबा नै बेसर गोमो बेयाव जिरायनो बैयाव जोंनि माइ खाथियाव जिरायगोनथ' बेसरबो गायो आरोना नै नै ओमफ्राय नै बाखि फ्रायानो माइ गायो हांसो नै हांसो जोंनाबो फुख्रि दङ बैहाय आङो माबा माइ गायफेराखैबाबो फुख्रियाव ना हमनानै जाबाय आरोना फैगोदान हाबा जागोदान बोसोरावबो हमनो मोनदों सेकेन्डआवबो बोसोरथामसो हमनो मोनदों खोमा आङो बै मानसि नुहुरनाय जराव दङ जोंनाबो फुख्रि आरोना फै आङो आसुरितसो मोनोमोन आरोना आयु गोजां बोथोराव माइ गायो होननानैहाय माने जोंहा जन्मनिफ्रायनो ओइ सान्दुं थिखा थिखियाव माइ गायनो मोनदों नालाय उन्दैनिफ्रायनो जन्मनिफ्रायथ' नङा माने जन्मनिफ्राय नुबोनाय जाहैबाय ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो जाखिनि समनिफ्राय गायफानो मोनदों बिनिफ्राय सान्दुं थिखा थिखि गरम बोथोरनि बन्द' बेफोरावसो गायफानो मोनदों नालाय थ' आसुरित मोनोमोन आरोना ओमफ्राय लासैनो मिथिलांबाय आरो जे बिदियावबो गायो होननानैहाय बेलाय बेयाव जिरायफैदो सनानो नै बेलाय माथो आब'मोनाबो अबे आब' बे सोरनिखौ गायखो ओमफ्राय हाया सोरनिमोनलाय नोंसिनिनो ए ज' गायनोसै आदि ज' गायोना दैया ओमफ्राय बियो अबेनिफ्राय सारखो दंग'निफ्राय फैनाय ना सारदों ना मादों एसे फैदों बेहाय बैथिंजे गोरानाव फैया नै जोंनि गामिना नायदो नैबे अबेबा एसे जरनानिफ्राय फैनायनि लाखि आरोना बे जरनिया हाया बेखायनोथ' एकदम दोलो हालौबासो थाखायो दैयाबो जोंना गायजोब्बाय गायनाय जिख्लाबसे दंबावो बेखौनो नायनो फैदां माइयाबो नायफैनो सोलाबाखैनो सोरबा लाङोना बे गायनायथिं लांगोन दैया खावलायलायनायसो
बाराबा सिखाखौहाय लानानै गुबदा गुबदि बुलायनायसो जागोन नामा आब' जायोथ' आरो नै ओमफ्राय जोंना जरनानि फैथ'दों जाहैदों ओमफ्राय बै एसे माइ जानाय समाव रानलांगोन ना ओइथिंजाय हाजोनि जरनानिफ्राय फैदोंनो आरो लासै लासै बेफोरबो बोरै बोरै बेयाव जिरायनोसै फैदों आयो जिरायनो लुगैथारबाय आं फिसाया नै ओइ जेराव एसे खोथिया गैया खोमा आरो दा फुनानै लाबोआ बे गैला दसेनि खामानि बियो 1 घन्टाबो नांनाय नङा ओमफ्राय नै बियो बाहागिनि आरोना बे आब' प्रेगनेन्टमोननि बे सराइखेलायाव थानाय बिजावजालिया बिसिनि जाहैबाय आरो हायानो बारा गैखायाहाय नै बेखिनि आरोना बैथिंबो दङ दा नायलांगोन आङो आगोलावबो खिथाखादों बे हा फेलेबसेखौ बेसेबां खिथाबाय थायो होनगोन बेनो आंना 80 बिगानि बराबरहाय बेजोंनो गोजोन बेयावनो माइ जाबा बेयावनो बोसोरनि ओंखामा ओंखारो आरोना खिन्थु थांनाय बोसोराव गायनाया बांद्राय मोजां माइ बहननो हायाखै बियो ओइ मावजेननाय बोसोरना हले बिराद दिहुननो हादोंमोन आरोना ओमफ्राय नै नों गिदों आं बेयावनो दंखायोना सना नों मेथाइ जानाया मानो गिनांगौ जादो दे ओमफ्राय मा होनो दाखालि समानसिन बोखावबाय आरोना एसे जखाया बोरैबा खये खथेमोन ओमफ्राय दाखालि फौजि बिथांमोना फैनानै बिदा फंबाय ओमफ्राय गेजेराव समानसिमा खालामबाय ओमफ्राय फख्रियाबो मोनसेयैनो दङ ओमफ्राय गाव गावबागाव सिमाजों थाबाय आरोना ओइयावहाय आंबो बारा मिथिबावासोमोन जरनानिफ्राय बिदि जे दै एफा मोजां फैयो होननानै मानो होनबा आङो दै सारनायखौसो नुफैबाय थायो नालाय एसे माइ जाखांहांनायाव रानथाबजोबो ना हा गावलायलायनाय अब्ला दै सारो आरोना आब'मोननि आं गायथ'वाखै नै मै होगासिनो गायसिगोन जों दसे जिरायबाय आरोना नै फिसाजोआ बुट जागासिनो दं नालाय ओंखायनो बेनिफ्राय गायफैबाय आरोना एसे आद्रा थानायखौहाय लाबोनानै बैथिं फुबाय थानाया जोंनिसोमोन आंबो नैबे बिथाङा दिगदार गैयाबा आखासे थुफ्लाहैनो हासिगौमोन आरोना थुफ्लाहैला आङो माथो खालामबावनो बेखौलाय सोर लाखिनो आरोना बाया बिराद मोजांसो मोनो आरोना माइ गायनो बिराद मोजां मोनो खिन्थु उफाय गैयाना दा मा खालामनो ओंखारला आरोना सिन्था गैया देनां बे हाखौ आदिबो होआ थिखाबो होआ फौजि बिथाङा रिटायार फैबाथाय जोंहा न'आवनो गायगोन आरोना न'आवनो गायबाथ' बहुद बोसोरनैनि माइ ओंखारगोन मालायनो आदि होनायानो बोसोरसेनि ओंखारोबा थ' न'आव गायबा बोसोरनैनि ओंखारगोन देनां गायगोन गथ'फोर देरस्रांजोब्बा आरोना ओमफ्राय सोनाफोर आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै माथो गोलाव खालामबावनो आरोना आं बे न'खरनि गालाय गुजाय माइ नायनाय मा नायनाय बेखौनो देखायबाय बेखौ देखाय नामा साननो नांला आं नायनाय फावैनो आं मावनाय फावैनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना स' दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय